गाइस रायजो नोंथांमोन दिनैसो टाइम मोनदों जुखामा आङो माने होनो हायाखैमोन दा बेयावनो गासैबो ए टु जेड होलांसै खानायनिफ्राय मारा होनायनिफ्राय मानायनिफ्राय नै गाइस रायजोफोर दिनै फजेनबाय ओरैबायदि सान्दुं डाइरेक्ट गाफायनांगौ दानासै खाजेनबाय रायजोफोरनि खाजेननाय जाबाय दिनै लागावबाय नै रायजोफोर लागावबाय गालांबाय नामा ब्रा थालायालाय गालांबाय नामा ओइ खोन्थाहर थाला बेसेबां गिदिर गिदिर नै वाव खाथारना गिदिर एकदम दा केजि मा दाम गोबां सोंगासिनो दं रायजो राजाफ्रा दामाथ' गैथ'वा थांनाय बोसोरनि बादि बारा मथा मथि दाखालि गामियाव 16 थाखा फानदों एबारो 18 थाखा जागासिनो दङ बर्थमान बांगालफ्रा बुंदों जुदि 15-20 दिनसो स्टकआव दोननो हायोबा 20 थाखा 22 थाखा जागोन होनना बुंदों आरो दा बेबादि जमा दोनो नै दा नोंथांमोना गोबां सोंगासिनो दं केजि मा दाम माने थांनाय बोसोराव बायनानै दोननाय स्टकआ साप्लाय जायाखै जायनि जाहोनाव दामा बारा जाथ'वाखैनो दा मा दाम जायो 10 दिनसो उनावहाय एसे चेन्ज जागोन दामा ओंखायनो फानथ'नाङा आरो साप्लायारनि बिराद कन्टेक्ट नाम्बार बियो नेक्स्ट भिडिअ जुदि आं फानोबा साप्लायारनि कन्टेक्ट नाम्बारखौ होगोन आं दामखौहाय नोंथांमोना रायज्लायनानै लाबानो जाबाय बेसेबां होयो होआ नोंथांमोननि मालनि सायाव सोनारगोन जुदि माला मोजांबा एसे मोजां दाम मोनगोन जुदि गाज्रिबा बारा दाम होआ नै बिदि गिदिर गिदिर जानांगौ बिदि गिदिर गिदिरबा अजना बारा जायो खिन्थु फिसा फिसाबो दङ दै बेथ' मा जानो बेलाय मा जानो नै कानाडा फिसा बेयाव थिखांनाय जाबाय जुखामखौहाय नै ओरैहाय दङ लेबारफोर दङ अखायासो मा जागोनथाय नै अखाया बेयाव 5 बिगान दंथ'यो दा बेखिनियाव माबादि ओंखारदों नायनोसै बेबादि नेटआव होबा थाब रानो नै गेब्लेयाखै बारा गेब्लेनायालाय सान्दुंआ देन्जार दुंबाय दै जुदि साननै फोरानोबानो जाबाय माला बेबादि सान्दुं दुंनांगौ बेबादि नै खाटारनाक बेखौहाय दोनबाय थाबा हासार जायो जानाया खिन्थु सावजायो बेबो रानजोबबाथाय सावनांगौ सावबाथाय आरो हाया हासार जायो नै वाव जुखामा जुदि रानाबा नोंना फिथाइ रानाबा गोरलै दंबा नै बेवहाय बिराद थांफायो नाथाय आंना गोरलैया खमखाय बारा थांफायासै नै मोनफा नै अखा सिंलाय थांनाय बारनाय बादि लागाव
खालि अखाल' हानो नागिरो फाग्लासो ओइथिंहाय जुखाम थिलियाव हालेवबाय एवबाय खोथिया फोनो ओरैहाय दङ नै बिथिंहाय दोनदों स्टकआव आरो दंबावो ओरैबायदि सान्दुङा मालाबा मोजां मालाबा गाज्रि दिनै मोजां ओंखायनो फोरानबाय नै जेसेबांनो थाब एवो एसेबांनो थाब रानो ओंखायनो हानायसेबां 1 घन्टानि गेजेराव खनसे एवबा मोजां दा आं बेखौ एवगासिनो नोंथांमोना मोनदों आरो ओरैबायदि गोबा फोराननांगौ होमबाथाय थाब रानो नङाबा रोजाबाथाय थाब राना जुखामनि दामा मा दाम गोबांथार सोंनो हागौ बा सोंगासिनो दङ रायजो राजाफ्रा मालनि सायाव जुदि माला मोजांबा दा 18 थाखा सोलिगासिनो दङ जुदि माला गाज्रिबा 16-15 सोलिगासिनो दङ दा आं फानथ'वाखै दासिम बेफारिखौथ' आं लिंहरदों न'निफ्रायनो हरो गोबां सोंदों मानिफ्राय हरो आदाया होननानै आं न'निफ्रायनो हरो बिन्दासावनो लांफैखायो बेफारि दङ बांगालफोर लांफैयो मेरला दङ सिख'लायोसो जायनो बारा दाम होगोन थाइसे बारा होयो बेनो मोजां थाइसेना अनेकथा जायो नालाय ओंखायनो दाम खमाव हरलाबायनाङा आरो दाम खमाव मोनदावबाथाय दाम खमाव लांनो नागिरो बारायना दोनखानांगौ बिदि सें होलायनांगौ आरो होमबाथाय जाबाय माला ओमफ्राय एसे गिदिर थाबाथाय बेगरा गिदिर एसे गुफुरबाथाय रानाखै राननाया एकदम गेग्रेब बायदि जाखायो गेग्रेबनाय बायदि माने रानथेजोबो आरो मादाया वाव सान्दुङा वाव ओरैबायदि गरम रायजोफोर नङाबा दाख्लै ओरैबायदि अखा हादोंमोन आरो क'क्राझारावथ' माथो बिराद बार बारनानै दंफां लाइफां न' बां बायदोंनाय खोनादों जोंनावथ' दा गैथ'वा गैनायालाय बारा बे जाबाय जुखाम टेरा ना मा होनगोन बेखौहाय जुखाम बिफां देग्लाय दानाखै डाइरेक्ट फोदों बैयाव स्टकआव दोनदों माखासे आरो नै ओरैहाय दङ बिदि रानजोबबाथाय बिराद मोजां मारा होनायाव दा बैयाव खोथिया फोनाय टाइम जाबाय नालाय हालेवगासिनो दङ टटेलि जों खाथियाव दायो थांनानै नायनोसै लाफा हेमब्रमा सालायगासिनो दङ ट्रेक्टरखौ बियो माने सेवखाजोबो अखाजोंनो सेवजोबखायो टेनसन गैया जेबो प्रब्लेम जाया बियो माइ गायनायाव माइखौथ' जुन जुलाइआवसो गायगोन नालाय बिसिम आरामसे सेवनानै हायाबो हासार जाहैयो आरो खुनु टेनसन गैया बे दंफाङा जुखामनि एम्फौआ बेखौ मोनजाबाय दाउस्रिया बिरादनो जुखामाव बिराद एम्फौ थायोना दाउस्रिया बिराद मोनजानानै नै फालो बैथिं फजोब्बाय नैथिं दंबावो